হাতজোৰ কৰি অসমীয়া মানুহক অনুৰোধ কৰিম মাটি বাৰী যাতে অচিনাকি লোকক বিক্ৰী নকৰে। মাটি বাৰীৰ অধিকাৰ সবে পাব লাগিব, বহুতকে বুজোৱা হৈছে। হাত জোৰ কৰি হ'লেও অসমীয়াসকলক মানে অনুৰোধ কৰিছোঁ মাটি বাৰী যাতে অচিনাকি মানুহ বিক্ৰী নকৰে। नोंथांमोना नैबे बिषयनि इन्ट्र'खौ निश्चय मिथिखादों आरो सेकेन्ड इन्ट्र' नोंथांमोना प्रमद बर' सारनि बाथ्राखौ खोनानो मोन्दों, अर्थात बिटिआरनि सिएम। दा बिटिआरनि सिएमआ मा बाथ्रा बुंदों आरो सिगांथाराव होनाय बायदि जिथुनाखि आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार नङा होमबा, बिथाङा मा बाथ्रा बुंदों? बिथाङा बुंदों आखाइ खबजबनानै असमियाफोरखौ आं रिकुवेस्ट खालामदों बा खावलायदों जाहाथे असिनाखि मानसिफोरनो जोंनि असमियाफ्रा हा दाफानो। दा जोंनि प्रमद बर'आ मा बुंदों? हानि मोनथाया बयबो मोननांगौ। दा आं बेखौनो गासैखौबो बुजायदों। नोंथांमोना नैबे मोननै इन्ट्र'खौ नुनानै मिथिखादों नङा होमबा? दा माटिर फाट्टा हुकले पाबा लागे बा हुकले अधिकार पाबा लागे, बे बाथ्राखौ जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बुंदों। दा नोंथांमोन नैबे सिगाङाव होनाय जिथुनाखि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाय आरो जिथुनाखि जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बुंनाय बाथ्रा बेसेबां डिफारेन्स दं। दा बुंनो थाङोब्ला लाजिनांगौ जोंनि बिटिआर सरकारा, लाजिनांगौ जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा, बा लाजिनांगौ जोंनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि लिडारफ्रा नङा होमबा साफ्रोमबो। दा नोंथांमोन बे भिडिअजों लोगोसे जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना अमरसिं बिथांनि सायाव बा अमरसिं सारनि सायाव माखासे काउन्टार होदों। नैबे काउन्टार होनायखौबो नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो मोनगोन अमरसिं बिथाङा मा बाथ्रा बुंनानै लायामोन आरो दिनैनि दिनाव अदालगुरि अर्थात जिखुनु अल बड' स्टुडेन्ट इउनियनफ्रा मानि खारनाव दिनै अमरसिं बिथांनि सायाव उल्थायै काउन्टार होफिनदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन। दा नोंथांमोन प्रथमाव होनाय जिथुनाखि भिडिअ इन्ट्र' आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावसिनि असमिया जातिफोरखौ मा खावलायदों नोंथांमोना नैबे भिडिअ इन्ट्र'खौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। হাতজোৰ কৰি অসমীয়া মানুহক অনুৰোধ কৰিম মাটি বাৰী যাতে অচিনাকি লোকক বিক্ৰী নকৰে। আমাৰ মাটি আমি যি বিক্ৰী কৰিম আমাৰ স্বজাতিত বিক্ৰী কৰিম। नैबे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार रन्जित बसुमतारी अर्थात फेरेंगा जोंनिनो बिटिसिनिनो इएम नङा होमबा फरेस्ट मिनिस्टार, लोगोसे गबिन्द बसुमतारीमोन, लोगोसे इउजि ब्रह्म बिथांमोन, लोगोसे राकेश ब्रह्म बिथांमोन। नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनादोंब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय रावखौ खोनादोंब्ला बा नुदोंब्ला लाजिनांगौ, मिथिबायना? लाजिनांगौ, गन्थ'आव दै हाबनांगौ नोंथांमोना मा दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि बाथ्रा बुंनो नागारै नोंथांमोना बर' हारिखौ बर' समाजखौ फोजोबनायनिसो थांखि लागासिनो दङ। बर' हारिया बबे खनायाव न' लुनानै दं गैया बेखौसो नोजोर होयै नोंथांमोना माने एबेक्सन खालामनाय, होख्रांनाय, होरुननाय नैबे बेबस्थाखौसो नोंथांमोना लायो नङा होमबा रन्जित बसुमतारी बा अर्थात फेरेंगा। नोंथांमोना मानि खारनाव बर' हारिनि थाखाय एथ'ग्राब सुथुर, बर' फिसाफोरखौ मानि खारनाव सैया? नोंथांमोननि मेगना माबोरैहाय एथ'ग्राब आलौ गोसा? नोंथांमोना मानो लाजिनो रोङा? दिनै बर' हारिनि थाखाय नै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नागारै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिबायदि बाथ्रा बुंदों बेफोरबायदि बुंनो नागारै नोंथांमोना फेरलासो माने बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखायसो नोंथांमोना सब समय बाथ्रा बुंबाय थानायखौ जों खोनानो मोनो, अर्थात नुबाय थानो मोनो। नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय दा आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंदों आरो गावसिनि असमिया मानसिफोरखौ बा एसामिस मानसिफोरखौ बा एसामिस जातिखौ असमिया जातिखौ मा खावलायदों आरो मा स्ट्रंथि होदों मिथिबायना? दिनै बिथांमोना बुंदों बा असमनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौनो बुंदों जे আমাৰ অসমীয়া জাতিসকলক মই হাত জোৰি হ'লেও অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ মাটি আমি বেলেগক বিক্ৰী নকৰে যেন বা অন্য অচিনাকি মানুহ বিক্ৰী নকৰে। মানে नोंथांमोना बेयावनो बुजिना मोनो जे जिथुनाखि आसामिसफ्रा हा फानोब्ला मालाबाबो जोंनि बर'फोरनो जानला मोनला हा फाननाय नङा, गावसिनि एसामिसजों एसामिस हा फानलायनांगौ। नैबे बाथ्राखौ जोंहा आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क्लियार खालामना होदों। नाथाय दिनै जोंनि जिथुनाखि बिटिआर ओनसोलनि दुखुनांथाव बाथ्रा बुंजायो नङा होमबा? बिटिआर ओनसोलनि सिएम प्रमद बर' सारा जाय इउपिपिएलखौ सालायगासिनो दङ नङा होमबा बिटिआरनिनो सिएम, बिथाङा दिनै मा बुंदों? মাটি বাৰীৰ অধিকাৰ সবে পাব লাগিব, বহুতকে বুজোৱা হৈছে যে বড়োলেণ্ডত হেনো মাটি কিনা বেচা কৰিবলৈ নাপায়। মই আপোনালোকক স্পষ্ট ভাষাৰে ক'ব বিচাৰিছোঁ বড়োলেণ্ডত মাটি কিনা বেচা কোনো দিনে বাধা নাই। মাটিৰ অধিকাৰ সবে পাব লাগে, মই আজি ক্লিয়াৰ কৰি দিছোঁ नङा होमबा? नोंथांमोना बे भिडिअखौ मैयाबो होदों, नाथाय दिनै आं नैबे ससे इन्ट्र'खौ लाबोफिननो गोनां जादों। नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय आरो जोंनि आसामनि अर्थात जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार बुंनाय बेसेबांसिम डिफारेन्स दङ नोंथांमोना बेयावनो मिथिना मोनो। दिनै गुबुन जातिफोरा जोंनि बर' समाजनो बा जोंनि बर' मानसिफोरनो हा हु फाननो बा उन जातिनो हा हु फाननो थाखाय मालाय चिफ मिनिस्टारफ्रा बादा होयो, नाथाय जोंनि सिएमआ मा खालामदों? हा फाननाय बायलाय जेबो बाधा गैयानो बिटिआरआव, मिथिबायना? हा फानलाय बायलाय जेबो बाधा गैया। অসমৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা অসমীয়া জাতিসকলক ৰিকুৱেষ্ট কৰিছে বা অনুৰোধ কৰিছে অচিনাকি মানুহ বা আন জাতিক মাটি বিক্ৰী নকৰিবা, কিন্তু আমাৰ
BTR CM प्रमोद बर' सारे কি কইছে জানে না সকলে শুনি পাইছে না BTR বলে মাটি কিনা বেচা কোনো বাধা নাই আৰু সকলে মাটি অধিকাৰ সমান পাব লাগে स' नोंथांमोना बेवहायनो मिथिनानै मोनखादों डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों प्रमोद बर'जों बेसेबां डिफारेन्स दं नङा होमबा प्रमोद बर'खौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मायानो BTRनि CM जानो होबाय नरेन्द्र मदिमोनानो CM जानो होबाय बे हिसाबै दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेरै सलायलांगोन एरैसो प्रमोद बर'आ सोलिनो गोनां जागोन मानो होनना बुंबा सिगांनिफ्रायनो बारंबार बुंगासिनो दं जोङो ट्रेक्टरखौल'सो हरदों प्रमोद बर'नि आखायाव साबिया दं चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव मिथिबायना आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि आखायावसो UPPL दोलोनि जिथुनाखि ट्रेक्टर बै ट्रेक्टरनि साबिया बिसिनावसो दं मिथिबाय सालायनोब्ला जेब्ला प्रमोदआ सालायनो गोसो अब्ला चिफ मिनिस्टार बे हेमन्त बिश्व शर्मानावसो साबिखौ लांफैनांगौ जायो मिथिबाय नङाब्ला खुनु उफाय गैया माने दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जा मोनफ्रोमबो आसनिफ्रावनो जा मोनफ्रोमबो जिखुनु माने बिभागनि खामानियानो जाथों माने मोनफ्रोमबो बिथिङावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि रुल मथेसो BTRआ सोलिगासिनो दङ गाबोन जिथु प्रमोद बर'खौ बुङो नोङो गासिबो बर' हारिखौ सारि गानहोजोबनांगौ अब्ला बे गानहोनो राजि मिथिबाय गाबोन नोङो आंखौ आथिं हमनानै खुलुमनांगोन होननानै गाबनांगोन होनना बुंगोन अब्लाबो बे आथिं हमनानै खुलुमनानै गाबनो गोनां मिथिबायना खुनु माने उफाय होननायानो गैखाया मिथिबाय हेमन्त बिश्व शर्मानि आथिं हमाबा प्रमोद बर' सारा जेबो उफाय गैया आरोना BTRनि CMआ दा नोंथांमोन बेयावनो बुजियो आरो आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो साना दिनै जोंनि हारिया बेसेबां अलखदाव गोलैगासिनो दङ बेखौ बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा मेगन खुलिनो नायबा निस्सय नुहुरगोन बा गोथौ माइन्डजों साननानै नायब्ला निस्सय हमदांनो हागोन बे नङा जे जोङो दिनै आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेरैबायदि बिथोन होगोन बेबायदिनो जोंनि CM प्रमोद बर' सारा सोलिलांबाय थानांगौ बा BTRखौ सलायबाय थानांगौ बे नङा BTRनि CM प्रमोद बर' सारा BJPनि बा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि एलायन्स जाखो मा जाखो माखासे खामानियाव माखासे बिथिङाव माने एलायन्स नङै बायदिबो खामानिखौ मावनो हानांगोन एसे दमबो थानांगोन मानसिनाव मिथिबायना दिनै प्रमोद बर' CM सारा गासिबो जिबायदि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खावलायगोन बे मथेसो खामानिखौ मावलांबाय थागोन आरो जों बेखायनो दासिमबो गुबुन जाथिनि आथिं सिङाव दङ दासिमबो जोङो गुबुन हारिनि आफाथाला सिङाव गादब जानानै दङ दासिमबो जोंनि बर' हारिया जौगानो रोङिया बेफोरनि खारनावनो दङ मिथिबायना नोंथांमोनहा बेयावनो बुजियो दा आं बिनि सायाव बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो सानला नोंथांमोना साननो रोङोब्ला बुजिनो रोङोब्ला बुजिना मोनखासिगोन मात्र बेखौल' खालामबानो जाबाय जोबथारनायाव नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दाबाव नोंथांमोननि थाखाय आं कमेन्ट बक्सखौ अराय सम खुला लाखिगोन लोगोसे जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना अमरसिं बिथांखौ बा अमरसिं सारखौ मा हिसाबै काउन्टार होफिनगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुरा नायनानै लाग्रो बेबायदि खालामखांसेयावबो बिथाङा नै मैयासो जों नुदों जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गिदिर आफादगिरिया मानो बिथांमोननि बेबायदि बाथ्रा बुंनायनि बेरेखा खोथा बुंनो हायाखै बेबायदि माने गोबां बाथ्राफोर बिथाङा लाबोनानै जाथिनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं थासारिफोरखौ सृष्टि खालामनो नाजानायखौ जों नुदों दा बिनि थाखाय जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांखौ जोङो सोंखारिदों दा नोंथांमोना नैबे अल बड' स्टुडेन्ट इउनियना अमरसिं बिथांनि सायाव मानो बा मानि खारनाव काउन्टार होफिनदों नोंथांमोना बेखौबो बुजिनानै मोनबाय आरो फुल भिडिअखौ नोंथांमोना बुजिनो लुगैदोंबा जोंहा NTMJ ब्रादारनि चेनेलाव थांनानै हाबनानै नाय अब्ला नोंथांमोना फुरा बुजिजोबनांगोन दा बिनि गेजेराव आं बेखौसो फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना जेरैबायदि बुंदों बेबो एसे रं जादों नामा मानो होनना बुङोब्ला दिनै सोरबा नङा सोरबा सासेया थुलुंगा होआब्ला बा खुगा खेवाबा बोरै जागोन दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सायाव बा अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ जोङो गासैखौबो लानानै जों बाथ्राखौ बुङाखै बा सोरबाया बाथ्राखौ बुङाखै आरो लोगोसे दिनै अमरसिं साराबो बुङाखै होननानैसो आं सानो मात्र बुंदों जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि जाय दिपेन बर' सार नङा होमबा आफादगिरि बिथाङानो माने दिलीप सयकिया बिथांखौ मोनसे समाव BJPनो भट होनानै बा दिलीप सयकियानो भट होनानै जि जुक्त खालामहर दिल्ली पार्लियामेन्टसिम MP महरै फाथायहर बर' हारिनि थाखाय बा बर' समाजनि थाखाय बिथाङा खामानि मावगोन बर'फोरनि जानानै बिथाङा खुगासिगोन होननानैसो दिलीप कुमार सयकिया MPखौ BJPनि खालामनानै दिल्लीसिम पार्लियामेन्टसिम नङा होमबा MP महरै फाथायहरदोंमोन नाथाय बिनि सायाव दिल्ली पार्लियामेन्टआव थांना फैखांनायनि उनाव दिनै दिलीप सयकिया कुमार बिथाङा बर'फोरनि गेजेराव मैया दाख्लै ट्राइबेल एन्ड नन ट्राइबेलनि सायाव गोबांथार माखासे बाथ्रा बुंदों बे बाराव जोङो बेखौनो मिथिनानै मोनो जे बे बाराव BJPआ ट्राइबेल आरो नन ट्राइबेलखौ लानानैसो इलेक्सन गेलेगोन नङा होमबा नै बिनि सायाव बाथ्रा बुंनायावनो दिनै अमरसिं बिथांमोनहा मानगोनां जोंहा
अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारा जेबो खुगा बेखयखौ नुनानैसो अमरसिं बिथांमोना बुंदोंमोन दिनै बेवहायनो अल बड' स्टुडेन्ट इउनियना काउन्टार होफिनदोंबा दुखु मोनदों दा जोंबो बेखौनो बुंनो लुगैयो बा आं बुंनो लुगैदों जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियना थारैनो सैथो आरो बिथांमोना हारिनि थाखाय खामानि मावग्रा बाट नैबे बाथ्राखौसो आं बारा खाबजानाय मोना बा मोजां मोनाखै बा सुखुवाखै जोंनि बर' हारिनिया सोरबा सासे दैदेनगिरिफ्रा बा सोरबा सासे सुबुङा दिपेन बर' सारनि सायाव बाथ्रा बुङोब्ला पलिटिक्सखौ लानानै बाथ्रा बुङोब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियना मानो नांजाहोयो मानो देहायाव नांहोयो मानो मोदोमाव नांहोयो जों नैखौसो माने बारा खाबजानाय मोनाखै आरोखि बांद्राय मा होनना बुङो बेखौ सुखुवाखै थारमाने अल बड' स्टुडेन्ट इउनियना मानगोनां जोंहा दिपेन बर' सारखौ माखासे अबहेलानि थाखाय खोथा बाथ्रा बुङोब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियना जांख्रिखाङो दा बेफोरबायदिब्ला बोरै जागोन जोङो दिपेन बर' सारा माखासे अबहेला खामानि मावदों मावाखै जों बेखौ नों फंसे आं फंसे सोरबा फंसे बुंब्लासो ना स्ट्रं जागोन नङा होमबा दिनै एसे गाबोन एसे सोरनिबा फंसे लानानैसो बयबाबो मोनफ्रोमबो आफादाबो थांनानै थागोन नङा होमबा जोङो अल बड' स्टुडेन्ट इउनियना मात्र अल बड' स्टुडेन्ट इउनियनल' जानानै खामानिखौ मावलांनो हागोन नामा रायजो राजा नङाब्ला बा सोरबा फंसे बाथ्राफोरखौ लायाब्ला माब्रैहाय अल बड' स्टुडेन्ट इउनियना बा बबेबा मोनसे आफादा थांनानै थाफिननो हाया दा बेखायनो आं सानदों बा बुजिदों नोंथांमोनहा जोंनि बर' समाजनि सोरबा सासे खुगा गोनां मानसिया खुगा बेखेवोब्ला नोंथांमोना दिपेन बर' सारनि सायाव बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोना मानि खारनाव दुखु मोनो जों बेखौसो बुजिना मोनाखै दा बेयावनो माने जों साननो गोनांब्ला गोबां खोथा दङ बाट आं बुंथ'लिया नाथाय नोंथांमोना बुजिनानै लादो जेनेरेल रायजो राजा नोंथांमोना गोरोन्थिया सोरनि आरो थारैनो अमरसिंआ गोरोन्थि मावमारदोंमोन ना अल बड' स्टुडेन्ट इउनियना दा बिनि गेजेरावबो जिथु आंहाबो बे गेजेराव हाबसननानै बाथ्रा बुंनायफ्राव जिथु गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निस्सय बर' फिसा हिसाबै आंखौबो निमाहा होगोन होननानैसो आं जोबथारनायाव रिकुवेस्ट खालामबाय आरो लोगोसे बेखिनियावनो आङो फोजोबनाय जाबाय दिनै भिडिअखौ स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ जों लोगो मोनलायसिगोन जय हिन्द